खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ प्रमद बर'आ लाथिख' एबा 0 जाबाय। बाथ्राखौ बुंदों कमेडियान आर्टिस्ट प्रेक्टिकेल बसुमतारिया। बे समाव UPPL पार्टीनिफ्राय ओंखारबोनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF पार्टीयाव जयेन जाबाय प्रेक्टिकेल बसुमतारिया। लोगोसे बिथाङा जयेन जानायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों, जेराव बिथाङा माखासे अजद गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। UPPL पार्टीनि सायाव बिथाङा ओरैबायदि बुंदों दि UPPLआ बिधानसभा बिसायख'थियाव मोनसेबो मासियाव देरहासार जानो हानाय नङा। फेस्ला फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारिया UPPL दोलोखौ नागारना BPF दोलोआव हाबबाय, जेराव सिगांनि समाव बिथाङा UPPLआवनो दंमोन होननानै बुंदोंमोन आरो नाथाय दा बिथाङा UPPLआव गैला एबा UPPL पार्टीयाव गैला। फैगौ बिधानसभा बियाबाव UPPL दोलोआ मोनसेबो देरहाखाया, BPF दोलोआ मोन 15 बियाबावबो देरहासार जाजोबगोन होननानै बेफोर बाथ्राखौ बुंदों प्रेक्टिकेल बसुमतारिया। 9थि आसाम स्टेट फिल्म एवार्डखौ रबिबारखालि गुवाहाटी नोगोरनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव थानाय श्री श्री दामोदर देव अडिटोरियामाव गथायनाय जाबाय। गुबैयै 2020 आरो 2021 मायथाइनि सावथुनाव साबसिन फावगिरि खालामगिरिफोरनो बान्थाखौ होनाय जाबाय। बेबायदिनो आसाम सोरखारनि बानजायनायाव खुंनाय 9थि आसाम स्टेट फिल्म एवार्डनि थाखाय बर'नि फावखुंगुर जयन्त नार्जारियाबो सायख'जानाय लेखायै बिथाङाबो बान्थाखौ आवग्रिनो हादों, जेराव बिशाल पि सालिहाजों दिथा होजानाय बड' फिचार सावथुन सिजौ सावथुनाव जयन्त नार्जारि बिथाङा मख'जाथाव बिहोमा महरै एबा फाव खालामनायनि जाउनाव, जेराव बिथाङा भुटान हादोरनि सुबुं डेनसेननि मोनसे फाव खालामदोंमोन, जायनि थाखाय बिथाङा बेयाव फाव खालामनायनि थाखाय बिथाङा गावनि मोनसे बिहोमा होनायनि थाखाय मोनसे गोख्रों दिन्थिफुंनायनि गेजेरजों 9थि आसाम स्टेट फिल्म एवार्ड्सनि थाखाय साबसिन नेगेटिभ रल फावखुंगुर महरै सायख'जायो, जेराव फावखुंगुर जयन्त नार्जारि बिथाङा। बे हाबाफारियाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यजों लोगोसे हारिमु बिफाननि मन्त्रि बिमल बरा आरो हादोरसानि मुंदांखा महरगिरि आरो फावखुंगुरफोरा बाहागो लादोंमोन। दिनै आसाम बिधानसभानि एसेम्ब्लि हलाव NDA सोरखारनि जोबथा बाजेट जथुमा खुंदों। दिनैनि बाजेट जथुमानि हाबाफारिया फुंनि 9:30 रिंगायाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि बिबुंथिजों जागायो। बे जथुमाया 15थि आसाम बिधानसभानि जोबथा जथुमा। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे जथुमानि समाव 2026 मायथाइनि फेब्रुवारि दाननिफ्राय मे दानसिमनि इन्टारिम समनि थाखाय बर्ड अन एकाउन्ट बाजेटखौ फोसावनाय जादों। भारतनि संबिजिरनि 176 दफानि सिङाव दिनै समबार 16 फेब्रुवारि खालाराव रायजो बेंगिरिनि बिबुंथिजों जथुमाया जागायजेनो। बर्ड अन एकाउन्टआ मोनसे रां बावजा जायखौ बिधानसभाया आन्टारिम समनि थाखाय गनायथि होनाय जायो, जाहाथे सोरखाराव राङारि जेंना जाया आरो बिसायख'थि जाजासिम एबा गोदान आबुं बाजेट पास जाजासिम सोरखारनि सानफ्रोमबोनि आरो गोनांथार खरसाफोरखौ सुफुंनो हायो। राजस्थानाव गिख्रंथाव अर खामनायनि जाउनाव 8 सुबुंनि जिउ खहा जाबाय। राजस्थाननि कैरतल तिजारा जिल्लानि बिबारिनि कुसकेरा दारिमिनारि मोनसे उद्योगआव समबारनि फुङाव एबा दिनै गंसे फेक्टरियाव अर खामनायनि जाउनाव 8 सुबुंनि जिउ खहा जायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बे जाथाया ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। राजस्थाननि बिबारियाव जानाय अर खामनायनि जाथाया दुखुनांथाव आरो मोनसे गिखांनाय थासारि लाबोदों। जायफोरा गावनि आंगोफोरखौ खोमाना लानांबाय बिसोरनि फारसे दुखु मोननाय फोरमायदों। अर खोमोरग्रा बिफाननि इनचार्ज राजु खाना बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जाथायथिलियाव खावसे डजननिबो बांसिन अर खोमोरग्रा गारिफोरखौ दैथायहरनाय जादोंमोन। जाथायथिलियाव अर खोमोरग्रा हानजाया फैनानै जेब्ला हाबनानै नुफैयो, जेराव 7 सुबुंफ्रा थैनानै एबा खामनानै दंमोन। खौरां मोननानै बिबारि पुलिस थानायनि गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो खुंथायारि मावथिफोरा जाथायथिलियाव सहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। फुंनि 10 रिंगासो समाव फेक्टरिनिफ्राय हरखाबै गोसोम गाबनि उखुन्दै ओंखारनो हमदोंमोन। सेकेन्डनि गेजेरावनो अर जोंब्लावना गासै बिल्डिंआ सिलिंखार जायो आरो गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायाव माखासे सुबुंफोरा जोखोम जादों होननाबो मिथिनो मोन्दों। अरांनि मोनसे जाब्रबथायाव मन्त्रि चरण बर'नि मदद। आसाम हान्थामेला बिफाननि मन्त्रि चरण बर'आ अराङाव मोनसे लामा जाब्रबथायाव
जोखोम जानाय सासे बाइक सालायगिरिखौ हरनि समाव देहा फाहामसालियाव दैथायहरदों। अराङाव जानाय बाइक जाब्रबथायाव हान्थामेला बिफाननि मन्थ्रिया जोखोम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालिसिम लांनो थाखाय एम्बुलेन्सखौ नेथ'आलासे गावनि एस्कर्ट गारियाव देहा फाहामसालिसिम दैथायहरनायनि राहा खालामदों। खाफाल मोजांनि जाब्रबथायनि समाव बाइक सालायगिरिफोरा हेलमेट गानदोंमोन, जायनि थाखाय खैफोदनिफ्राय रैखा मोननो हादों। जाथायनि सोमोन्दै ससियेल मिडियायाव गुवारै फोरमायनानै हान्थामेला बिफाननि मन्थ्रि बिथाङा गोब्राब जाब्रबथायफोरखौ होबथानो थाखाय साफ्रोमखौबो हेलमेट गाननो थाखाय बिथाङा खावलायदों। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रुंसारि तरेन बर'खौ आसाम सोरखारनिफ्राय मान बावनायनि गेजेरजों जोबथा बिदाय होनायाव रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव अनजालि दैमारियाबो बाहागो लानानै गेदेमा रुंसारि तरेन बर'खौ जोबथा बिदाय होदों। थांनाय सानखालि जोबथा बिदाय होनायाव अनजालि दैमारिया बाहागो लाहैनायखौ गावनि समाजारि बिजोङाव फोसावदों एबा गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोन्दों। रायजोआरि माननि गेजेरजों बिदाय होबाय BSSनि बारग' आफादगिरि तरेन बर'खौ। मख'नो गोनांदि मैया मांखरसालियाव 3:50 रिंगायाव बिथांखौ जोबथा बिदाय होयो। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर' बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया, जेराव गेदेमा बिथाङा 70 बोसोर बैसोआव गोब्राब देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानायनि जाउनाव जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जानानै थाङो। बिथांनि अबथिरा रुंसारि जानानै थांनायाव जोंनि बर' हारिनि सुफुंखायै खहा जानानै थांबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।